हेलो गाइस बैक टू माय यूट्यूब चैनल। सो गाइस दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ लाना फैदों आं नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों। बे भिडिअआ ओरैबायदि स्टार्ट जागोन नोंथांमोना नायनानै ओरैबायदि गोमोगोन बरिया आरोना कमेडि ओरैबायदि आं बिसोर आब' ब्रादार एन्ड सिस्टारमोनखौ जोबोर रोजा रोजा साबायखर बावहरो। माने ओरैबायदि कमेडि माने गोसो थोलायनायनि लाभ स्ट'रियाव माने बेफोरबायदि जायो आरोना जानायखौ लानानै बिथांमोना माने बानायदों। बरिया जादों समाज आं बिराद मोजां मोनदों। माने जोंनि हारिफोराव जिखुनु हारियावनो माने गोसो थोलायनायाव लाभ स्ट'रियाव बेफोरबायदि जायो। स' सोरबाया माने बेफोरबायदि बुंजानो लुगैया, सोरबा बायदिया लुगैयो। स' माने आं बेखौनो देखायलांनो नागिरदों आरो जेनेबा नोंथांमोननो। दा नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो गोसोखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लोगोफोर, आरो लाइक खालाम, शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोदान गोदान नटिफिकेसन मोनहैयो। स' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो स्टार्ट भिडिअखौ। ओइ मावजि, मा जेबो बुङा सिरि सिरिनो? मावजि मेव जेबो बुजिया मानसियानो। आइदै मानोथ' नोंलाय आंखौ मावजि होननांगौ? आं नोंखौ अननानैसो मावजि होनदों दा। मानो मानि मावजि सना जिउ गोरबो बिखा बिख्लो बेलाय बिदि होनब्लाल' अननाय जायो नामा?